खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी। मैया 27 जानुवारि खालार थामहिनबा BTR गोजोन गोरोबथा सान आरो बे BTR गोजोन गोरोबथा सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद UPPL आरो BTC सरकारा गाजा गोमजायै फालिनानै थाङो एबा फालिनाय जायो। आरो BTC सरकारनि बेफोरबायदि जा BTR गोजोन गोरोबथानि सानखौ फालिनायखौ लानानै गोबां रायजो राजाफोरा हामग्लायनाय एबा गोजोननाय फोरमायनायखौ एबा बाख्नायनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बेनि गेजेरावनो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा BTR गोजोन गोरोबथा सानजों एबा सानखौ लोब्बा लाखिनानै जा समाजारि बिजोङाव मोनसे पस्ट होदोंमोन एबा BTR गोजोन गोरोबथा सानखौ लोब्बा लाखिनानै मान होनानै मोनसे ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे पस्ट होदोंमोन। बे पस्ट होनायनि गेजेरावनो माखासे बाथ्रा बुंनायखौ लानानै BTR गोजोन गोरोबथा सानखौ लाजि फोनांनाय जादों, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादखौबो लाजि फोनांनाय जादों होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां दुखु मोननाय फोरमायदों माखासे दैदेनगिरि माखासे रायजो राजाफ्रा। नंगौ, मा दुखु मोननाय बाथ्रा बुंखो BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा ससियेल मिडिया एबा समाजारि बिजोङाव मोनसे पस्ट होदोंमोन। बे पस्टनि जोबथा सिरियाव माखासे बाथ्रा बुंदों। बिथाङा लिरदों, द लं स्ट्रगल इनिशिएटेड बाय द बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म थ्रुड आबसु फर ए सेपारेट स्टेट culminated with this agreement. आबसु गिव आप डिमान्ड फर ए सेपारेट स्टेट। बे मोननै सोदोबखौ लानानैनो गोबां दुखु मोननाय फोरमायदों। थारैनो गोलाव सम बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आबसुनि गेजेरजों आलादा रायजो दाबिनाया बे एग्रिमेन्टनि गेजेरजों थुंगिदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजो बड'लेण्ड दाबिनायखौ नागारदोंमोन। बे बुंनाय सोदोबखौ लानानै गोबां दुखु मोननाय फोरमायदों एबा दुखु होनाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों ससियेल मिडियानि गेजेरजों। लोगोसे आरो बे समाव माखासे बाथ्रा एबा मोनसे बाथ्राखौबो नुनो मोननाय जादों जि जेराव दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे UPPL राजखान्थि दोलोआ BTR एकर्ड डे महरै फालिनाय जादों, नाथाय BTC सरकारा BTR एग्रिमेन्ट डे होननानै फालिनायनि सायावबो गोबां दान्थे बिदान्थे जानायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया नायदो, बिदिब्ला BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा समाजारि बिजोङाव जाबायदि लाजि फोनांनाय मोनसे पस्ट होदों होननानै गोबां सोंखारिलायनाय बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै जोंनि बे फुल प्लेट डिसप्लेनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो।